रायजोफोर खुलुमबाय फुंबिलि समनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। स' दिनै बिराद सिरियास मोनसे टपिक सावरायनो फैदों, बे जाबाय 6 कमिटिनि स्टेटास होनो थांनायनि सोमोन्दै। स' जोंनि बे भारत हादरा गणतान्त्रिक हादर आरो बयनिबो मोनथाय बिनायनि मोनथाय दं आरो बयहाबो होबथानायनि गावनि मोनथायनि थाखाय होबथानायनिबो अधिकार दं। जों रावखौबो जाहाथे बे 6 कमिउनिटि हारिखौ जों जेबो गाज्रि मोना, नाथाय जों बेयाव साननो गोनां दं जोंनि मोनथाय एबा स्टेटास, जाय 6 कमिउनिटि स्टेटासनि सोमोन्दैसो जों एसे बुंनांगौ दं। स' बेखायनो जोंनि माहारियारि माखासे रायजो राजाखौनो बुंगोन जाहाथे बे स्टेटासआ सरकारा दाखालि प्रस्ताब लानाय जाबाय एसेम्ब्लियाव, जाहाथे 6टा कमिउनिटिनि गेजेराव जाहाथे आदिबासिफोरनाव भि केटेगरिजों आरो बाकिया एसटी, ओमफ्राय बाकिया गवालपाराखिनियाव एसटी। स' जों बुंनो थाङो जाहाथे भारतनि संबिधानाव बिदि जेबो लिरनाय गैया जे एसटी भि होननानै संबिधानाव लिरनाय गैया। स' बे हिसाबाव जों साननो गोनां, गतिके आसामनि थाखाय जे भारत संबिधानखौ बेखौ सिफायगोन नामा, गोदान संबिधान बानायगोन नामा, एसेबां सहस नङा। स' बेखायनो आंनि हिसाबाव साननाय जाहाथे मोन्दांथि जाहाथे हयथ' सा जनगोष्ठीयाबो प्लेन एरियानि मानसि, बिसोर मालाबाबो ट्राइबेल ओइथ्सखौ बेयाव सरजाबनो हानाय नङा। आरो माखासे हारिफ्राबो दा मोनबा हारिफ्राबो जाहाथे बिसोरखौबो बे हिल्सनि क्राइटेरिया गैया बेयाव, मानोना बिसोरो हाजोआरि थाग्रा नङा, खुनु पयथे बिसोरखौ एसटी ओइथ्सआव लाखिनो हाया। उनाव थाङै थांनानै जाहाथे उनाव जोंनि बे एसटी पिआवनो हयथ' सरकारा सरजाबनो हानाय एबा भारत सरकारा सरजाबनो हानाय। नाथाय बेयाव साननो गोनां जाहाथे बेयो मोनसे प्रस्ताब लाखिदों, बे प्रस्ताबखौ जाहाथे आरजिआव हरगोन, सेन्ट्रेलनाव बडियाव हरगोन, बेनि उनावसो सारभाइ जागोन, बेनि उनावसो जाहाथे भारतनि राष्ट्रपतियाव बेखौ मोनसे पाब्लिश खालामगोन। स' बेयाव गोबां साननो गोनां दं। हयथ' जुदि जोंनि स्टेटासाव जुदि बेयाव जुदि गासैखौबो सरजाबना होयो, होमबाथ' गोबां खैफोद दं जोंनि जाहाथे बर' माहारि एबा जायखिजाया ट्राइबेलफोरनि दा 14टा जा ट्राइबेल एक्सिस्टिं ट्राइबेल दं बिसोरनि थाखाय। जाहाथे बेनि थाखायनो दाखालिनिफ्रायनो नुदों जाहाथे क'क्राझाराव दुंहाव थासारि। बे थासारि मानि थाखाय जाहाथे बिसोरनो हयथ' निस्सय भबिष्यतखौ खोमसि नुदों, जाहाथे इयुन भबिष्यतखौ। थ' बेनि थाखायनो बिसोर सानदों, आरो बिसोरबो जाम्बा नङा इउनिभारसिटि फरायनाय जोंनि फरायसालिफ्रा, जाहाथे फंबाय बिनानावमोना। स' बेखायनो दुंहाव थासारि जादों। आरो बेयाव मोनसे रिजन दं, बेयाव जाहाथे जाय इलेक्सननि थाखाय केम्पिं खालामनायाव जाहाथे जोंनि हाग्रामा सारमोना जाहाथे पलिटिकेल हानजाफ्रा जाहाथे मा थांखि लानानै जाहाथे न'खर जाहाथे केम्पिं खालामनानै मा बुंनाय जादोंमोन, जाहाथे बिसोरो जाहाथे एसटी स्टेटासा जाहाथे लाइ लाफा फाननाय बायदि, जाहाथे एसटी स्टेटास लागे ना माथि पत्रा लागे बिदि जालायदों। स' गोबां लासिंसिं बे नायनानै गोबां लासिंसिं मोनदों जाहाथे एसटी स्टेटासा ओरैबायदि सिम्पल बुस्थु नामा, बिदि जासिग्रा बुस्थु। साननो गोनां हा पाटा। स' हाग्रामा सारा 15 बोसोर सालायबाय, साबेसेखौ हानि पाटा होखो? स' हमना ला जोंनि एरियायावनो हा पाटा गैयामोन, बे थांनाय बोसोरनिफ्रायसो मोननो हमदों। स' ढेकियाजुलियावनो जा, कैलाजिलियावनो जा, कैलाजिलि एरियायाव जोंनो देग्लायसो मोनदों। दा बेयावबो गोबां खेलिमेलि हानि पाटायावबो लेन्ड टाइटेल, जाय लेन्ड टाइटेल होदों बेयावबो जेबो डाक मेनसन गैया। आरो जायहा 3, 4 डाक दं बिसोरखौ मा खालामदों, मोनसेल' डाक होदों। होमबा जों हानि मोनथायाबो गोबां जेंना दं। बे आसाम सरकारा, भारत सरकारा मा रुल लादों? स' आंनि मथेबा बे हा पाटायाव जों ट्राइबेल मानसिखा, जों आसामनि थागिबि। थ' बिदि सानदोंब्ला जुदि केम्पिङाव बिदि बुङोब्ला, होमबा टटेलि जेसां हा बेनि नामाव दं, 2 दाग जा, 3 दाग जा, बेखौ कमप्लिट होजोबनांगौमोन खेबसेयावनो। मानो मोनसे दाग? सोरनोबा 2 बिघाबो मोनदों। गोबां बेयावबो साननो गोनां जोंनि बर' माहारिया। होमबा बे एसटी स्टेटासा मा जागोन? जे एसटी स्टेटासनि थाखाय नोंसोरो जे केम्पिङाव थांनानै जाहाथे एसटी लागे ना पाट्टा लागे, बे मा जुक्ति जागोन? ना हाग्रामाया
गाव ओरैनो जाम्बा बायदि जानानै सोङो ना मा साननानै बुङो सासे CM जानो सासे बिटिआरनि चिफ जानो थाङो सिगांबो जाखाबाय आरो दाबो चिफ जों मान सनमान होयो बिथांखौ नाथाय बिदि बुंनायखौ गोबां लासिं सिं मोनो आरो मोनसे समाव जाय समाव निउस मिडियाफ्रा बिथांखौ सोंदोंमोन जाहाथे दा गोदानै BTC-आव हाबनाय एबा बिटिआरआव हाबनाय जे गहपुर बिश्वनाथ सनितपुरनिफ्राय हाबदों बै जायगाफोराव नोंथाङा जाहाथे EM MCLA होगोन ना मा होननाय सोंनायाव मा लासिं सिं एन्सार होबाय बियो आं होला जाय बिटिआरखौ सक्ति खालामदों बिसोरसो नायगोन बिसोरसो सानगोन बिदि मा बुंनाय राव जाखो बे आरो जायफोरा BPF-खौ सापर्ट खालामदों बिसोर सानना नाय आरो सापर्ट बयखौबो खालामनांगोन नाथाय देरहानायनि उनाव जे हाग्रामा सारा बिदि मानो बुंखो बेयावबो गोबां लासिं सिं जादों सासे चिफ जानानै बिदि जुदि एन्सार होयोबा गोबां लासिं सिं गोबां दुखु मोनदों जों बिटिआरनि नङा बिटिआरनि बायजोआवसो थानाय जों रङापारा समस्तिनिसो जों नाथाय दुखु मोनो जेब्ला जोंखौ बिदि बुङो नाथाय बै समाव हाग्रामा सारा बेलेग थांखिनानैबो बुंनो हागौमोन साइड दाननानै जाहाथे नायनोसै आं सम जायोबा सेस्था खालामनोसै बिदि बुंबाबो जों जेबो दुखु मोनामोन नाथाय बिदि डाइरेक्ट बुंनाय गोबां जों दुखु मोनदों रायजोफोर सानना नाय आरो जोंनि माखासे इउटुबारफ्रा मा जाबाय माखासेया BPF जालायबाय माखासेया APPL जालायबाय माखासेया BJP जालायबाय जोंनि इउटुबारावबो भाग दं बिदि भाग जालायबाय लासिं सिं जाय ससियेल मिडिया प्लेटफर्मा मोनसे जायगायाव थानानै बयनिबो मोजां गाज्रिखौ सावरायनांगौ जाहाथे आं बुङा EPPL-आ मोजां खामानि मावदों EPPL-आबो गोबां गाज्रि खामानि मावदों जाहाथे जाय खोथाखौ बुंनो नाङा बै खोथाखौ बुंदों फेरेंगा सारमोना बेनि थाखायनो EPPL-आबो जेननायनि कारन दा जाबाय बिटिआरआव ओरैबायदि दुंहाव थासारि जादों आरो जों गामियारि दाखालिबावसो जों सनापुराव धरना होनो थांदों बास लानानै रायजोफोरनिफ्राय फैसा कालेक्सन खालामनानै हर जों गिदिंनानै फैसा कालेक्सन खालामनानै बास लानो थांदों मानि थाखाय थांदों जों 14टा जोंनि ट्राइबेलखौ जाहाथे माबा मोन्थायफोरखौ जाहाथे होबथानो हायो नामा बेनि थाखाय जों बेयाव मास गेदारिं देखायदों रावबो जोंखौ राजनितिक हान्जाया फैसा हराखै जों गावनि रायजो राजा गोरिब गुन्द्राफोरनिफ्राय फैसा रायजोनिफ्राय जमा लानानै गामियारि हिसाबाव जों बास लानानै बेयाव थांदों नाथाय बेयावबो आं नुनो मोनदों जे बिटिआरनिफ्राय गोबां खम नुदोंमोन आं सानदोंमोन मानो सिरि दं बिदि सानदोंमोन आं सिर्फ गारि गंसेल' बिटिआरनिफ्राय बास विंगार बास नुदोंमोन आं बै दङ सानदोंमोन मा बिटिआरनिफ्राय फैयाखै नामा एसेबां खम नुफेराखै बिदि सानदों नाथाय दिनै ओरैबायदि दुंहाव थासारि जाबाय आं गोबां माने गिनायबो फैदों आरो दुखुबो मोनदों आरो एक्सुवेलि आं खावलायो जाहाथे जोंनि फरायसुलाफोरखौ जाहाथे फंबाय बिनानाव इउनिभारसिटि फरायनाय जाहाथे जोंनि बे एसेम्ब्लि जोंनि बिटिआरनि बे सेक्रेटारि अफिस जा बियो एसेम्ब्लिया बियो जोंनिनो सम्पति बिखौ जेबो नकसान खालामनो नाङा बिखौ नकसान खालामनायनि अनगायैबो जाहाथे बेलेग मोनसे राहा ला जाहाथे धरना खालाम जाहाथे बिदि खिरखि दरजा बिदि नस्थ' खालामबा जोंनिनो नस्थ' जायो बिखौबो जाहाथे आं खावलायो जाहाथे बिदि खालामनो नाङा फंबायमोना बुजि बेखायनो खावलायो मोनसे कारना जोंनि इउटुबार माखासेया दङ ससे क्लिप लानानै भिडिअ बानायग्रा बिराद गोरों आरो माखासे इन्टेलेक्चुवेल दं न' सिङाव थांनानै निउस मिडिया लानानै सोंखारायनाय आजिखालि ओरैबायदि इउटुबारबो दं सेरेब गिलास लानानै इउटुब चेनेल सालायो बे रायजो राजा फंबाय बिनानावखौ मान नलेज होगोन बैफोरनो जोंनि माहारिनि दैदेनगिरिफोरखौ सोंखारियो लाजिनांगौ बैफोरनो साला बिसोर सासे माने सेरेब जुमाय गिलास लानानै भिडिअ बानायो आरो बेनि उनाव मा बुङो जोंनि माहारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ सोंखारियो बिसोरखौ पानिशमेन्ट होनांगौ सारा लाजिया बिसोरो जाय मानसिया जोंनि हारिनि थाखाय जेबो सेक्रिफाइस जेबो खामानि मावनो हाया बे बुंनायनिबो अधिकार गैया न'आव सिरि थानांगौ बास गावनि खामानि माव नाथाय जोंनि माखासे बैसोगोरा इन्टेलेक्चुवेलफोरा बिराद माने गोरों नाथाय दा बहा सिरि न' सिङाव दा मानो नोंसोर धरनायाव थाङा धरना खालाम होबथानो नागिरो जाहाथे नस्थ' खालामनो नाङा जेबो सरकारनि जोंनि सम्पतिखौ नाथाय धरनायावथ' ओंखारनांगौमोन दा गैया दा बहा थाखो
जायखिजाया APPLनि लिडारानो जा जाहाथे BPPनि लिडारानो जा BJPनि लिडारानो जा थारमाने बयबो गादिनि लुबैग्रा गादि लुबैसोग्रा सोब गादि लुबैसोग्रा माने खालि गादिखौल' लुबैयो माने बाखि जेबो नुहुरा स' हारिनि खामानि मावनायाव दैदेनगिरि दायित्व लानायाव गोबां मोजां खामानि मावनो थांनायाव एसे एनै मोनसे मोननै गोरोन्थिबो जालाङो बेखौ नोंसोर निमाहा होनांगौ आरो बेखौ मोजाङै सुद्रायनांगौ सावरायनायनि गेजेराव बिदि नङा जे गाज्रि रावजों सोंखारिनाय बे गोबां लासिं सिं मोनो आं बेखायनो जोंनि माहारियाव ओरैबायदि गोसो गाज्रि मानसि दंना बुंनो नाङा स' बेनि थाखाय नोंथांमोना जेबो हारिनि खामानि मावनो हायाबा गोजानाव थानांगौ आरो बे जुदि स्टेटासा निश्चय सरकारा होयोबा गोबां माने लस दं आरो जों ट्राइबेल CC2आ आरो सोरबा आदित्य खाख्लारिखौबो जे सरकारनिफ्राय जानानै बुङो माबा बुङो मा बुंगोन जोंनि मानसिफोरखौ ओरैबायदि सोंखारिनाय दा बै मानसिया मा जानानै हारिनि खामानि मावबाय थादों गावनि न' बांनि खामानि दोननानै बे हारिनि खामानि मावगासिनो दं सेक्रिफाइस खालामदों बे जाला माला मानसिया हाया आरो डिफेन्सारनि थाखाय बुंगोन डिफेन्सारा जाहाथे बिबान हगारनो राजि बेखौ बर' रायजो राजाफ्रासो दायित्व होदों बे गाव जबरदस्ति आं दायित्व थागोन होननानै बुङाखै आरो बिनि उनाव जोंनि रायजो राजाजों बिसोर सायख'नानै लाखिदों बिनि उनाव मा दाय दं बिनो सोंखारिनो बिदि खालामनो नाङा जाहाथे आरो सोरबा बुङो हारिया खौसे जा हारिया खौसेयानो दं खालि जोंनि दायित्व लादोंमोन दा गादि मोननायनि लुबैनायाव बिदि जायो नामा सोरबा सानसे समाव हाथियार थिखांदोंमोन जाहाथे हारिनि खामानि मावगोन होननानै दा हारिनि खामानि मावगोन होननानै हाथियार थिखांनाया मानसिया बिदि स्टेटास लागे माथि पता लागे बिदि जालायो आरो दिनैसिम जोंनि ओनसोलावनो जेनेरेल मानसिया 70 बोसोर जाबाय बे जेनेरेल मानसिया हाबाथा मोनाखै जोंनि ट्राइबेला मोनदोंबाबो क्लियार नङा जोंनि ट्राइबेलानो मोनाखै बे जेनेरेला माला मोनगोन नाथाय बेनि सिगां सा जनगोष्ठीया मोनबाय मोजां बेखौ वेलकाम खालामनो बिराद मोजां खामानि मावदों सरकारा बिदि होनांगौ हानि पाट्टा नाथाय जोंनि बर'फ्राबो दाबो मोनाखै जोंनि ट्राइबेलफोरानो बेयावबो साननो गोनां आरो BTR जा सुक्ति खालामबाय बे सुक्तियाबो सरकारा क्लियार इमप्लिमेन्ट खालामाखै बे सरकाराबो खम नङा जोंनि गेजेरावनो नांलाय खमलाय खालामनो नाजादों बेखायनो बयबो सांग्रां जानांगौ जाहाथे जोंनि सम्पतिफोरा जाहाथे सरकारनि सम्पतिया जा जोंनि BTCनि सम्पति बड'लेण्डनि सम्पति बे सम्पतिखौ जाहाथे नस्थ' खालामनो नाङा फंबाय बिनानावमोना जाहाथे गोबां स्टेप दं धरना खालामनायनि बिदि खालाम बिदि नङाबा गोबां नकसान जायो जोंनि BTCनि नकसान जागोन जोंनि बर' हारिनि नकसान जों ट्राइबेलनिनो नकसान जागोन स' बेखायनो खावलायो जाहाथे धरना खालाम प्रटेक्शन खालाम जोंबो दं आरो अलरेडि आंथ' सनापुरावबो थांदों आरो बिदि रिलि थांबा आं थांगोन निश्चय गावनि हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट दं जोंहा आरो सेन्टिमेन्ट थाथारनांगोन अब्लासो हारिया थांना थागोन नाथाय बिदि नङा जे जों मालाय हारिखौ जाहाथे नाख्रेबनानै जोंनि थामोनथाखौ लाखिगोन जों सरकारखौसो दाबिदों जोंनि रावबो एगेन्स्ट नङा हारि बयहाबो मोन्थाय दं बेखौ खावलायो स' लास्टाव बेखौनो बुंबाय जाहाथे बबा गेना गोरोन्थि जादोंबा निमाहा मोनगोन होननानै मिजिंथिबाय आरो जोंनि बै माखासे इउटिउबारफोरा जाहाथे खावसे जानाय BPF UPPL BJP बैफोरखौ बुंदों आं खावलायो नोंसोरो खौसे जानानै हारिनि खोथा मान आरो जोंनि ट्राइबेलनि खोथाखौ दाबि दिखां मोजां जाहाथे बे गाज्रि सोरखौबा सोंखारनाय सोरखौबा इनसाल्ट मारिनाय बिदि वान साइड भिडिअ बानायनाङा आरो बे मोजां नङा आंनि मथेबा स' बेखौनो बुंबाय स' दिनैनि टपिकआ बेनोसै स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग